इसिम बर' गामियाव माने किसुमान जायगायाव ओरैबायदि जायगा दं माने जेव माने लामा गैया मिथिबाय दिनैसिम किसुमान जायगायाव स्कुल मोनसे गैया दिनै बेरानि स्कुल दं 3-4 किल'मिटार गोजानाव थांनानै बर' स्कुल दं बेफोरबायदि किसुमान बिभिन्न धरननि लकेल समस्याखौ लानानै जों दिनै बे संगठनखौ दादो आरो मेनलि जि बे संगठनखौ दानाय जादों जोङो माने बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बे इन्टारिम बडिया बेखौ सिफायनानै जों माने गोदान माने इलेक्सन खालामनो थाखाय बे प्रेसार होनो थाखाय माने आसाम गभर्नमेन्ट जितुनिखि आरो दानि बे बिजेपि सरकार बा बिजेपि गभर्नमेन्टआ जितुनिखि सालायगासिनो दं इन्टारिम काउन्सिलखौ बेखौ सिफायनानै माने जोंनो इलेक्सन नांगौ बे खोथानि थाखाय जों प्रेसार होनो थाखाय बे संगठनखौ जों दादों आरो लोगोसे जोंनि जितुनिखि बर' समाजाव किसुमान बिभिन्न धरननि समस्या दं बेखौ जोङो बेनि बेलायाव माने एसे सांग्रांथि खालामनो थाखाय जों बे संगठनखौ दानाय जादों। बे समाव नोंथांमोननि खहा खालामगोन नामा सासे सानै सुबुङा सानदों बेनि सायाव मा बुंनो बेखौलाय सोरबा सानदों सानाखै बेखौ बुंनो गोनां जोंहा खोथा जेबो गैया मानो होनबा दिनै माबा मोनसे संगठन दानायाव माहारियारि आफाद दानाया रावबो संगठना माहारियारि आफादखौ गाज्रि खामानि मावहोनो थाखाय संगठन दाया बा हारिनि जातिनि गाज्रि खामानि मावनो थाखाय संगठन जोनोम जायाखै दिनै जोंनाव संगठन गैयामोन नामा एनडिएफबि आफाद बिएलटि आफाद बिसोरोथ' अस्त्र हमना संगठन खालामदों जोंथ' बिना अस्त्र गणतान्त्रिक जोङो माने संगठन दादों हा बेयावथ' बुंनो गोनां रावहाबो राव थानाङा आंनि हिसाबावबा मानोना जों रावनिबो खहा खालामा आरो जों जातिनिनो खामानि मावगोन जों जातिखौ मोजां लामायाव दैदेननोसो खामानि मावगोन जों दिनै एबसुआ थालिर दंफां फांबा गायथों इउएफअआ फांबा गायथों बर' जातिनि नामाव जोङो फांसे गायगोन होमबा बे जातिनि डेभेलप जायाखै नामा जातिया लाब जादोंना जाया बेखौ बेनि थाखाय माने जोङो रावनिबो माने रावखौबो जों दुसिया बा रावनि जिखुनु संगठनखौ जों दुसिया रावखौबो जों गाज्रि बुङा सोरबा संगठनखौबो जों गाज्रि बुङा आरो जोंखौ बुंनाङा जोंबो हारिनि थाखाय ओंखारबोदों हारिखौ दैदेनलांनो थाखाय ओंखारबोदों जितुनिखि जातीय समस्या जोंनि बर' जातिनि समस्या दं बेखौ लानानै जोङो खोथा बुंगोन राव बुंगोन सरकारखौ नारसिननो जों ओंखारबोदों मानोना दिनै किसुमान संगठनाव नाम बुङां किसुमान संगठन दं दिनै खुगा गैयाल'सै स्रि स्रि दा बे बेलायाव जों ओंखारबोदों मिथिबाय बेनो आरो खोथाया दिनै जोङो सिलाफोथार दख'रा दानाय बेलायाव सिलाफोथार रायजो राजानिफ्राय जों सहायखौ मोन्दों फैदों बिथांमोना दिनैहाय फुल फ्लेजेड हिसाबै जोङो कमिटिखौ दाखांबाय दाखांनायनि उनावहाय जों अभारटेकिंबो होबाय दा बेवहाय गिबिनो आङो जोंनि जि सिलाफोथार दख'रा आन्सलिकनि प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों जे बिस्तिराम खाख्लारि खेरखाटारि बिथाङा प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि नेहाथारि हिसाबै जों मोननो हादों गुनिधर बर' दा बिथांमोनहा निस्सय दिनै बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों मिथिनानै मोन्दों बिथांमोनहा इउबिपिएफ आफादनिफ्राय दिनै समायखिरा लानानै दिनैनिफ्राय बिथांमोनहा खामानि मावनो आवगायलांगोन बर' जातिनि थाखाय नोंथांमोना मोनबैसे दा बुंनो थाङोब्ला आन्सलिक दानायाथ' जोंनिया दा जायै दासिम जोङो 7टा आन्सलिक दादों खारन गगामुगा मोनसे समस्ति हिसाबै दंमोन थेवबो जों गगामुखौ 2 दानाय जादों आरो जुगामि नोगोर हिसाबै सिलाफोथार आरोनिफ्राय टेकजुरि 2 जाहैबाय दा बेनिफ्राय मिडिल जनाय बेनिफ्राय सोनाब सानजारि बेखिनिखौ जों दाबाय मात्र सानजा सानजारि दं आरो बेबो बे साननैसोनि गेजेराव निस्सय जों दानो हागोनखौ आसा खालामदों आरो दिनै सिलाफोथार दानाय बेलायाव जोङो गोबां सापर्ट मोन्दों खारन जोङो मोनफ्रोमबो सिलाफोथारावबो सापर्ट मोन्दों आरो जेसेबां जों दानानै फैबाय दाखांबाय बेयावबो जोङो बर' रायजो राजानि जोंनि धेमाजि सिंनि बर' रायजो राजानि सहाय सहযোगखौ मोन्दों आरो फैगौ जि मोनसे आफाद दंबायो आन्सलिक आफाद दंबायो बेयावबो जोङो निस्सय रायजोनि सहायखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो